हेलौ बाजै ओइ मामोन बाजै माबोरै फै आयंआ फिट जानानै गोग्लैदों फिट जाना गोग्लैदों औ माबोरै गोग्लैखौ दालाय दा हस्पिटालाव फैयाखै फैबाय दे बाजै टेनसन लानाङा आं फैब्लाथाय गोग्लैनानैसो दंमोन आं मा खालामनो मानो जानानै दैखौनो एसे सारलाना होनायाव हुस फैदों दे होनबालाय नों थाथ' दे जेरावबो थांथ'नाङा दे आइखौ गारना थांथ'नाङा जों थांगासिनो दे औ बाजै दे थांथ'वा दे होनबालाय नों फैग्रो नों फैबासो थांगोन आङो औ दे नों नेथ'बाय था जों थांगासिनो माबोरै औ दे बाजै दे फै दे उन्दु नों मोजाङै उन्दु बाजैखौ फन खालायदों दे आङो फैगोननो बाजैया फैनो ओंखारबायनो ना औ फैगासिनो बाजैया दे नोङो एसे थान्दा थाथ' उन्दुनानै थाथ' माबा आङो प्रेसाराव थिखांनायखाय गरम मोनदोंलै खर'फोराबो सासोदों बे हायावसो उन्दुनानै मोजां मोन्दोंमोन आं थान्दानो बा बिसनायाव माबोरैबासो मोन्दों आङो दै मा हायाव उन्दुनो नोंलाय उन्दु बेयावनो गरम मोनबाबो दे आयं थांनाय दै गिलाससे लाना फैनाय दै गुसु दै गांसोदों आङो र' लायनि आङो आयं साबो फुदुंनांगौ नामा नाङा आयं सा नाङा दे दैखौनो गिलाससे लाबो दै गुसु दे होनबालाय मा जाखो दे आया हरखाबनो मा फिट जानानै गोग्लैखौ बिदि जाफेराखैमोन माथो फिट जानानै गोग्लैलायनाय ना मुलि जाथारिखायसो जादोंथाय बेसेरिया मुलिबो मोनजाथाराखैना फैसा गैया होननानै हाथाय खालायनो होनना गावनि मुलिखौनो जायाखै बियो बेनिखायनो गोग्लैबाय खोमा बियो फिट जानानै मा जागौमोन दे देलाया नुनायखायसो नङाबा मा जागौमोन आंनियाबोथ' दिनै गोबाव जागौमोन ओजों राधायाबोथ' हारसिंसो दङ मा जाखो आयै जानायानोथ' आबैया फिट जानानै गोग्लैदोंनो देलाय आनैया नुनायखायसो नङाब्ला मा जागौमोन दे फिट जाना गोग्लैदों मानो मुलि मोनजाथाराखैना आबैया बेनिखायनो जादों बायदि मोनदों आङो थेवबा माबोरै थौदो दा आबैया हामला नामा हामगोन थौ माने र' मुलिखौ लानानै थांनि आं आइनो फैसायाबो गैला 50 थाखाल' दं आंनाव दखानिया बाखि हरगोन ना हराथाय थौनाय फार्मासि दखानाव थौनाय र' नों थांग्रोना र' आं थांनि नों उनाव था फै आखाइया हर गारि फैसै बिथिं लामा बारनो खस्थ' जायो नों उनावनो था बे रितुआ खानि जानानै बिराद लाब जादोंलै जोंहा माबोरैबाबा बे खाना जाना थानो मोजांलै बेबायदि खानि जानानै थाब्लासो फैसा मोनबाय थागोन बायदि मोनो आं गेजेर ओरैनोबाबो फैसासो नागिरखाबाय दंमोन आङो साला निउ इयारनि पार्टि जानो थाइसेबो फैसा गैखानामोन आं टेनसनसो जाना दंमोन थाहार बि रावबो होआखैमोन बे रितुनि थाखाय मोनसेखौथ' साला हाथाय खालामनो थांबा गेरा मारिना फैजोबगोन आं क्या दिन है ब्र' ओइ मोसौ मा नङा नों आंनि पारफिउम बथलखौ लाबोदों नामा मा नोंनि पारफिउम बथलखौलाय मा खालायनो लानांगौ आंलाय मा खालायनो नङा नों खावै लाबाय थायो आंनि फैसायाबो गोमाना दङ 200 मानि जानला माला दाय हमनाङा दे आंखौ लायाखै आं नोंनि जेबो लायाखै सिखाव नों लायाबा सोर लानो फैसाफोरा दिहुनना हर माबोरै जानला माला बुंबाय थानाङा दे आं लायाखै होनदो लायाखै बोराय बैसोआव माबा पारफिउम नांगौ बिनो मा बोराय बैसो आं बोराय नामा नोंनिख्रुइ इसेल'सो गिदिर आं मिथिबाय नोंनि बिदानि बैसोनिसो आङो है नोंनि फाल्तु बाथ्रा खोनासंनो गोसो गैयालै आंहा पकेट मारिनानै बेयाव नोंनो लानानै फोजोबदों आंनि पारफिउमखौबो नोंनो लांदों आंहा निउ इयारनि पार्टि जानो थांनो नागिरदों बेयाव बेसे सिख्लाफोर फैगोन नों आरो माबा पारफिउमसो खोमाना दोनबाय थै बोरायानोसो गोथैसालियावनो थांनो सम फैसिगोन नोंहा मा पारफिउम लागायनो नोंलाय जानला माला बुंबाय थानाङालै बाल हालासो आङो हाला गोथैसालियावबो आङो आंनि गोसोजोंसो थांगोन मिथिबाय रावबो लांनो हाया आंखौ ओइ नोङो आंखौ सिनायाखै आदा औ मायबा नांगौमोन नामा औ नांगौमोन माबा प्रेसारनि मुलि नांगौमोन आंनि बिखुनजोआ आइया गोग्लैदों फिट जानानै माबोरै हरनाय फिट जानानै गोग्लैदों मानो मुलिफोरखौ मोजाङै जायाखै नामा सम मथे जानो हरदोंमोन माथो जानो होदोंमोन र' नाथाय एसे प्रब्लेम सोलिबाय थादोंना न'आव आइया मुलिखौ जानोनो हायाखै दे बेनोथ' प्रब्लेम नोंसोरो न'आव प्रब्लेम जादों होननानै मुलिफोरखौ जानायफोरखौ मोजाङै जाया सम मथे जाया बेनिखायनो बेमारफोरा उनाव बारा जायो मुलिया खामानि होआना बेबायदिबा जेरैबायदि जानो हरदों बेबायदिनो जानांगौ मायबा बेमारनि मुलिफोरखौ जाबा मोनसे समाव जेनेबा बेबायदि द्रप दोनलाय जालाय बेबायदि खालायनाङा जानो होबाथाय जाखानांगौ नङाब्ला बेमारफोरा हामा मुलि जाबाबो
औ आदा बेखौथ' मिथिगौ र' नाथाय नोंथ' मिथिगौआनो न'आव बिराद प्रब्लेम सोलिगासिनो सासेयाबो गोग्लैनानै दङ बिसिनायावनो खामायग्रा मानसि गैया जादों प्रब्लेम जादों न'खरा सोलिनोनो बेनिखायनो आइया मुलिखौ जाथ'ला होननानै बेबायदिनो जायाखैमोन आरो बेथ' नंगौ देनाय थेवबो जेनेबा हाबाथाय जाहोनो नाजा नङाबा बे प्रेसार बेमारा मोजां नङाथ' ओरैनोसो मोजां बायदि खोनायो जेबो नङा बे बेमारा बायदि नाथाय गोग्लैबा खेबसे पेरालाइस जाबाथाय सेसखा आरो बेनोथ' गोग्लैदोंमोन बे खाथिनि मानसिया नुनायखायसो नङाब्लाथ' मा जागौमोन फिजानासो दंमोननो दालाय दा एसे मोजां मोनबाय औ दा हुस फैबाय होननानै बुंदों आदा एसे मदद खालायनो हागौमोन नामा मा मदद माबा थारमाने आं दिनै मुलिखौ लांनो नागिरदों आंनाव फैसायानो गैया नोंनो नोंखौ मा थगायनो आदा नोंथ' मिथिखाजोबगौ फैसायानो 50 थाखाल' दङ नाथाय आइया दा अबस्थाया गाज्रि जानानै दङ प्रेसारनि मुलिखौ एसे मोजां दामिनिखौ हरनो हागौमोन नामा आरो एसे बुरजा हरनो हागौमोन आं फैसाखौ उनाव होगोन आदा नों टेनसन लानाङा आं एसेबाबो होथारगोन आंथ' हरनो हायो र' बिनानाव दा बिगोमायासो ना आदा माबा मोनसे खालायनानैबाबो हरथार आं होफिनथारगोन फैसाखौ नोंनो होथारगोन आं नों टेनसन लानाङा आदा होथारगोन आं दे जागोन लांनो हागोन दे साबायखर आदा मदद खालामनायनि थाखाय दे जागोन दे एसे मोजां मोनबायना गैया दाबो माबा गुदुं मोनबाय दङ आङो मुलि जाबासो मोजां मोनगोन खोमा थानो हाथारला नामा आयं बे हस्पिटालाव थांनो हाया मोनदोंब्ला आं गामिनि सोरखौबा लिंना फैनोसै र' दा हस्पिटालाव थांबाबो बेसे फैसा खरस थांगोन फैसायानो गैया र' दिनै नोंबाजिखौ नेनाय दसे नोंबाजिया मुलि लाबोगोन होनना बुंदोंमोन नामा औ बाजैखौ लाबोनो थिनदोंमोन आङो लाबोगोन होननानै बुंदोंमोन माथो दे होमबालाय नोंबाजिया फैथोंसै दे दा हस्पिटालाव थांबाबो बेसे फैसा खरसा जागोन फैसायानो गैया सासे बेमारि दंखायो आंबो बेमारि जाबा मा जागोन दे नाङा दे आं सहायनानैबाबो थाथारनोसै मुलिखौ जाबा एसे मोजां मोनगोन आं मिथिगौ मुलि जायैखायनो जादों बेबायदि नङा नों हाथारलाबालाय हस्पिटालाव लांनांगोन आरो नों फैसाखौनो सानबाय थागोन नामा माबा मोनसे जागोन आरो नाङा दे आयं दसे नेथारनोसै नोंबाजिखौ दे होमब्लालाय नों थानो हागौबालाय दसे नेथारदो औ फार्मासिनि आदाया अननानै मुलिखौ हरनायखायसो नङाब्ला हबाव मोनगौमोन दे आङो इसिबां दामखा फैसायाबो गैया मोजां गोसोनि मानसिखायसो बियो मदद खालायबाय नङाबाथ' रावबो बेबायदि मदद खालामनो नागिरा आइया दाबा मोजाङै दंना गैया दिलावखौ खेबसे फन खालायबावनो र' माब्ला सहैगोनथाय गारिखौबो मोनला दाबो आयै गारियानो फैला माथो औ बेनोथ' इरिक्सायानो फैथाराखै माथो अट'सो फैबाय दङ अट'आ बेसेबा दामखा इरिक्सायावबालाय 10 थाखायावनो सहैगौमोन नै गंसे फैदों आयै फैदों नै फैदों लाखिनो र' आङो औ रावबो मानसि गैया आयै बेयावनो थांसै थांगोन ना थाङा र' बियो लाखिना नायनि आयं देलाय आयं मा आयं देलाय थांनाय नोंदाखौ खेबसे नायना फैनाय आदाखौ र' थां आयं नायै खेबसे नोंदायाबा मा जानानै दङ बेथ' उन्दुना थाखागोन थेवबो खेबसे नायहैनाय गोलैलाबायनोबो हानाय गिनाय मोनसै आं रावबो गैयाबा थां खेबसे नायना फैनाय दे र' नायना फैनि आंलाय आरो बेफोरलाय मानो जाबावनांगौ फाफिनो खस्थ' न'खरानो बेसेबा खस्थ' जाना दंखायो सासे बेमारि दंखायो आरो सायाव आं हालासोहाय आंबो मा जाबाय थायो मुलिफोरखौबो जायो हामनो नागिरा साननै सानथाम जायाबानो जाखांफिनो मा बेफोरलाय असान्थि जिउ सफैबाय नोंसोरो फै नै आं माबा खर'आनो गिदिंनानै गोग्लैबाय आङो मानो बेबायदि जाखोथाय मोजांसो दंमोन माथो मानसिया हरखाबनो गिथाव बाथावनो हारसिंनो गालांजाला नोंखौबो मानसिखौ ओंहाय मोजाङैसो दंमोन माबा न'सो सिबनो होननानै हासिब नागिरबाय थाबाय बेयावनो खर'आ गिदिंनानै गोग्लैबाय र' बे देलाया फैनायखायसो नङाबा थैसिगौमोनसो खोमा आङो हुसानो फैनाय नंलामोन खोमा मानसिया हमस्लाबनोनो हायासै आं माब्ला गोग्लैखौ आबै मुलि लाबोबाय नोंनो नों मुलिखौ जादो मुलि लाबोदों आबौ औ नों मोजां जासिगोन मुलिखौ जानो होदों आं फार्मासियाव थांदोंमोन आयै बैजानिफ्राय मुलि लाबोबाय थायो बेनिफ्राय एसे लाबोदों बाखिनो लाबोबाय आङो बाखि हरदों बियो नोंखौ बेबायदि गोग्लैनायफोरखौ खिन्थादों आङो मुलि जाथारिखाय जादों होननानै बुंदों बेबायदि बुंदों अबाव फैसा मोनखो नोंलाय
बाखि लाबोदों हरदों बियो ए र' मुलिखौ लायनि आङो आरो खालि उदैयावबो जानो होआखैना नों एसे मायबा जानांगोन ओंखामबोथ' गैया खोमा गैया अबाव संगोन होननासो सानदोंमोन आङो ओंखाम गोजा आलु रुनायजों जानो होननानै अबाव हायासैयानो दा बांद्राय मोनबाय थादों नामा खर' सादोंना गिदिंदों माबोरैबा गुदुं गुदुं मोनो देहाखौ खर'बो गिदिङोबो सायोबो माबोरैबा मोनथारो र' होमब्लालाय आङो ओंखामखौनो एसे माबानानै होनि आलु रुनानै खालि उदैयावबो मुलिखौ जानो होआखैना हमगोन होननानै र' एसे संनानै लाबोनि आङो हागोन ना हाया थानो ने हस्पिटालाव थांनो दे अबावलाय हस्पिटालाव थांबावनो हागोन दे हागोन खोमा दे मुलिखौ जाबा एसे मोजां मोनगोन खोमा उन्दुना थाबा एसे धैर्य एसे माबा मोनो आरो गसंबासो गोलैहां गोलैहां मोनो दे माबा दे थांला दे फैसा गैयिफोराव र' होमब्लालाय माबार संहैनि देलायालाय रादाइखौ नायनो थिनहरदोंमोन आङो होमबा आबा नोङो आबैजों थाथ' दे